हेलो एवरीवान दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर ओमफ्राय जोंना दाख्लैनिफ्रायनो साजायै हाबानि डेक'रेशना फाइनालि दिनै कमप्लिट जाबाय ओमफ्राय बेखौनो एसे देखायनोसैलाय आङो नायलांबाय थाबानो जाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै ओमफ्राय साजायनायफोरखौ देखायनोसै हिन्जाव गोदान लायसिगोन आरो रामफल बिलाव ओमफ्राय फ्राय रेडि जाजोब्बाय गारिखौबो साजायखांखाबाय ओमफ्राय ओरै मण्डप खौबो देखायनोसै आं एसे नायबाय थाबानो जाबाय आरो फाइनालि कमप्लिट जाबाय दिनै जोंना नायबानो जाबाय माबायदि साजायदों गारियाथ' हिन्जाव लायसिगोन ओंखायनो साजायखाबाय फारि फारि नायलांदों माबायदि फुरा मोजां साजायखाबाय फुरा कमप्लिट जाजोब्बाय दिनै सिंनियाबो कमप्लिट जाजोब्बाय नायदो फुरा रेडिसै जिरायनांसिगौल' गाबोन समायबायथ' लायनो रेडि जाबाय लायसिगोनानो थांलाय फैलाय मण्डपाबो कमप्लिट जाबाय साजायनाया दा मण्डप कालार होगासिनो आरो मोजाङानो जादों बिराद बरिया नुबाय गारिखौ माबायदि साजायदों नायदो हिन्जाव लायग्राफ्रा फुरा रेडिखासै हिन्जाव गोदान लायगोन रामफल बिल बुदामा मारिलै ना फुरा रेडि खर' गारियाव गाखै खर' नायलांबाय थादो लोगोफोर जोंहा रेडिसै हिन्जाव लायनो हिन्जावनि न'आव माबा आरमंगल खुंगासिनो नामा ओमफ्राय थांसै लानानै फैनोसै दा देखायलांबाय थानोसै आं नायलांदो लोगोफोर हिन्जाव लायग्राफ्रा फुरा थांसिगोन फाइनालि जोंहा हिन्जाव गोदान लागोआव सफैबाय आंजों लोगोसे सोर सोर दं नायदो जोंहा सारबो दं नै रिंसार सार एसे फंनैसो बुंलाय आंनि ब्लगाव जितु ब्लगाव जिखुनु फार्स्ट पेमेन्ट मोनबा जाहोनांगौ बेखौ सिन्था खालाम गासिबो थाजोबखागोन ओमफ्राय बिनि ब्लगावहाय गासिबो खालि हाबानिल' नुगोन आरो बयनिबो मोजां मोजां ओमफ्राय आं साजेसन होदों एसे बांगाल सावथालफोरनिबो हाबाखौ जों नायनो लुगैयो नालाय बेखौ नांगौ जागोन सिन्था खालामनाङा जागोन थौ सिङाव हाबैनोसै हा
सफैबायानो गेटआव हिनजाव गोदान लागोआ बोरै जों हौवा गोदानजों फैफानो मोनखो आं हिनजाव गोदान लागो नङा आं हिनजाव लागो साइडनिसोमोन आरो खिन्थु आं हौवा गोदान फैबाय बायनानै जालालै जों लाबोखानांसिगोनसो आं हारसिं लायनांगोन आं हरै थांफिनलाना दा थांफिनबावनांगोन सिगाङाव नायनो नोंसोर सिगाङाव बेनोथ' नोंनो सिगाङाव केमेरा सफैबाय जोंहा सफैबाय हिनजाव गोदानाव लांनोसै बिदाय लाजेनबाय हनै हिनजाव गोदाना फैबाय खुलुमबाय Laka. गारियाव थिखोना लांसिगोन जोंहा गारियाव हा हिनजाव गोदानाथ' सफैबाय दा बेंफार लानानै बरायनो फैगासिनो मोसाखाव Lago!
नैबे फागुन दाननि 8 अक्ट' समबार बारायनि स्निबानि समबारानो जोंहा नैबे जागुरि गामियाव थांनानै थानाय जोंहा नन्दिनी ब्रह्म बिदिनो आंगो गोरजात फिसा हौवा उदां ब्रह्म आरो लोगोसे रामपुरनि गामियाव थानाय जोंहा ब्रह्म मुनि बसुमतारी बिदिनो आंगो गोरजात सानजाव बसुमतारी फुलियानो बारा फुलिया खेलाखौ लानानै दिनैहाय रायजो राजा आइ आफा जाफुंबाय
นั่งเก็บไปอ่ะแล้วก็Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Die. Hey Lal, hey Lal, bisa ada di bawah. Blogar gundu. Lejawa dia. Mana? Gizero kue, mana gizero kue? Gizero kue. Coba, coba. Dia bikin apa nih dia? Oh, dia kep neng. Three, mas. Happy birthday to you. Happy birthday to you. Thầm giờ vậy chứ. Xây dựng lên cái này. Mình ra nào mà cá mình không thích có thằng làm gì nữa. Đúng rồi. Có gì? Này mình thích cái tao. Ui, sẽ làm nó cô. Khâu liều hay. Này giờ đâu. Sao lại bảo đi. Đừng hô